सानै साब्रैमोन थुदो बिदिब्ला जों हाबलांनोसै नै गिबियावनो जों फार्स्टआवनो सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पिक्सारखौ मोनग्रोजेनगोन सेकेन्डआव मोनगोन जाहैबाय बेफोरबायदिनो 1986 to 90 बे समनि सावगारिमोन बियो बे समाव बिथांमोना बर' हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन नाथाय बिनि बारै सोर दा मोजां सिन्था खालामदों बिनि बारै आं मालाबा सानसे समावहाय आं भिडिअ लाबोबावगोन दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावहाय मा जानांगौमोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगायाव एलेकायाव जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन बा जौगानांगौमोन बिनि बारै आं माखासे बाथ्राखौ उनाव नोंथांमोननो फोरमायगोन जेब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ ओंखाम जानायनि सावगारिखौ नुनो मोनो बे जाहैबाय लोगोफोरजों जयैनो ओंखाम जानायमोन बियो 1986 to 1990 सननि सावगारि बे जाहैबाय ज'नो लोगोफोरजों ज' ओंखाम जालायनायमोन माने बावहायबो दंबावो गोबां बेफोरबायदिनो नै बावहाय जाबा पलिटिक्सफोरजों लोगो हमलायदोंमोन जानांगौ बे मायथाइया जाहैबाय मायथाइ गैथ'आ बावहाय मायथाइ होनाय जायाखै बेखौहाय नोंथांमोना नायनो हाया थिग बेफोरबायदिनो बड' मुभमेन्ट समनि 1986 to 1990 सननि सावगारिमोन बेफोरो बेफोरबायदिनो गोबां सावगारि दङ बावहाय ओमफ्राय जिरायग्रा मोनसे हल खालामनानै दोनदों बावहाय जिहेतु फैनानै बिथांनि जाखिनि सावगारिफोर दंना बेफोरखौ नोंथांमोना खोन्थानो सानदों मोनफा मोनफा हाजोबनाय नङाब्लाबो बेबो 1986 to 1990 सननि मायथाइनि सावगारि बेफोरबायदिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन तो सोरबाया जुदि आबसुनि दैदेनगिरिफोर सोरबाया नुवाखैबो जानो हागौ दतमा बरागारि गामियावहाय फैदो बिथांमोननि जिखिनि बिथांमोननि जाखिनि सावगारि बा हल बेखौ नायफिनागोन 1986 to 1990 मायथाइनि 90 सननि सावगारि बेफोरो ओमफ्राय बेबो बावहायबो बेफोरबायदिनो नुनो मोनो लास्टाव आं मोनसे सावगारि खोन्थानो नागिरदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै हयथ'बा बे बिबाजैखौ सोरबा सोरबाया गोबाङानो भिडिअ खालामबाय जानांगौ थ' दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै आं बेखौ नोंथांमोननो एसेब्लाबो शेयार बा खोन्थानो नागिरदों बिथाङा गोबां बैसो जाबाय बिजामादै मोनबाय बा फिसौला फिसौजो गोबां मोनबाय जानांगौ थ' बेफोरबायदिनो आङो बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थानो नागिरदों आबै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नोंनि मा जायोमोन आंनि बिबोनां माबायदिमोन गोदो बेयो सेंग्रा समावहाय दंमोनहाय माबा फटक थटकसो खोबसिननानै दोनजोब्बाय माने बिदि खालामखो बिसोर खोबथेना दोनबाय औ माखौ खोबथेखो बे मानसिखौनो नंगौ औ आच्छा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ ओरैनो मा होनोमोन आं बेखौ मिथिलाहाय बिसोरजोंथ' मोजां रायलायोमोन औ फोथारफोरखौ मालाय माबा खालामहैनायखौ आं मिथिनो रोंलाना औ बेसेबां बोसोर जाखो आबैया आं मिथिनो रोङा असे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आबैनि असे औहाय बिबोनां खामोन असे बिबोनां आंनि बोरायनि फंबाय मानसिया मानि थाखाय फैयामोन न'आव बारा होसोयो बिदिनो सोर होसोयोमोन बे समाव खामानिनि थाखाय होसोयो मोजां खामानि नागिरनायनि थाखाय नंगौ बिदाया रायोमोन नालाय बिदाया रायोमोन औ रायनो माने बे हाबायाव दाथां होननानै बुङोमोन आच्छा ओमफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ सोर नागिरोमोन गोसोआव दङ ना आबै नागिरा पुलिसफोरा नागिरफैयोना फैयामोन आबै अह नागिरा नागिरफैयामोन ना पुलिससो ज' लाबोयो बियो मानसिफ्रा जे दस्राफ्रावसो नागिरो ना मायो आं मिथिनो रोङा आच्छा जोंनाव नागिरा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारा बर' हारिनि थाखाय गोबां खोथा बुंलांबाय औ ना हारिनि थाखाय औ फिसा फिसौनि थाखाय मोजां बाथ्रा बुंलांदों दिनै बे बुंनाय बायदिनो जों बर' हारिया एसेब्लाबो मोखांखौ नुनो मोनदों औ बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोना बुङामोन बुङो मोजां बर' हारिनि बाथ्रा बुङोमोन मालाय
सना लायै लायैसो जिरायनानै थाङोमोन ना लोगोफोरजों ओमफ्राय लोगोफोरजों रायलायोमोन आरोखि दा जों हिनजाव मानसिजों बिबाजै मालाय बहा रायलायबावनो नंगौ जाम्बि मानसि जाबाय रायलायनोबो रोंला बे माबायाव संसाराव बेबादिखौ दानागिर होननानै बिदा रायोमोन ओंखायनो बारा फैयामोन न'आव बारा फैयामोन बे खारन बर' हारिनि थाखाय खामानि मावोमोन नालाय आबै ओंखायनो न'आव फैनो सम मोनामोन बेफोरबायदिमोन आरोखि नाङा होननानै बुङो ओमफ्राय बिदा फंबाय एसे नांलाय खेबलायोमोन आरो बेनो रावा बिदिसोमोन जाबाय दे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सहखौ माबायदियाव सोआ आबै नैबेबादि बाक्सुआव सोदों आदसा बाक्सुआव सोनानै गिदिरथार ओमफ्राय ओरैनो बबे जायगायाव फबा बेखौ बे थुलुंगाफुरियाव फबैबाय थुलुंगाफुरियावनो ना मोनसे खाम्फा दाबाय बिसिनि गोजौ बे ओरै आखाइ थिखांनाय मुथि गाखोनायाव नङा बे ओरै लेरनायावसो बिबारा बावनो बावो बेवहायबो थाङो अब्लाना जेब्ला थैयोमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला थैदोंमोन आबै अब्लाना नोङो ओरैहाय न'आव खय बोसोरसो जाफैगौमोन बे न'आव उपेन्द्रनाथनि बिबाजै जे जाफैदोंमोन खय बोसोर जाखोमोन अब्लानि समाव गोसोआव थालाय लांलाहाय फिसाफ्रा मानो ओरै एसे उन्दै उन्दैमोन गावबो सेंग्रा जालायसोमोन ना दाबो दंमोनहाय दा लायबाबो बिहामजोफ्रा गाज्रि मोनगोन ना मागोन मा बे फटकखौ गावनि सेंग्रानि फट' दङ आदसा नों दोनदों आबैया आं दोनाखै सोर दोनदों बे फिसाफोर दोनदों दोनबाय था माबा जिनिससो ओरै बेंथेनानै होफबनानै दं आदसा आं दहायसो नुदों मन्दिराव खोबथेनानै दोनदों आरोखि ना खोबथेना माबा माबि होग्रांनानै दं बिबार बावदों आरोखि ना बावाखै जेनेबा बे माबा मोनसे लेखाफोर माबा फटकफोरखौ ओरै होसिनानै बेखौ माबाबाय आरो दोनसिनहरबाय ओंखायनो दा आबैया मालाबा गोसोखांगोन ना खाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मानो गोसोखाङा जानो गोसोखाङो गोसोखांबा माबायदि नाङो नों गोसोखौ बायदिसिना सानोफ्राथ' मोनबावनो हागौ गाबनो ओंखारो नानान्था सानो गोदो गोसोखांबोयो आंनिया फिसा सासे दं दुखु दाहासो दा बेनो आंहा फिसाखौ साननो ना आंनि बिनानावखौसो सानगासिनो थायो आङो गोदोसो दा होनब्ला बेखौ दा बे उरुफिन फिसा गाबनायखौ आं खोनासंनो हाया उपेन्द्र ब्रह्मखौनो लाबोयोमोन ट्रेनजों गोजौआव मा होनो एर'प्लेनजों लाबोदों आदसा जेब्ला थैयो मा जानानै थैया बाजै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै बियो बेमार जादोंहाय बोरैबा ओमफ्राय जोंहाबो बारा एसे गैस्रा बाङा जाहैदोंमोन नालाय बे समाव नायनोबो हायाखै गावसोर लाबोनानैबो जेबो खालामनो हाया नंखागौ डाक्टार अजा नायनोबो हाया नंगौ ओमफ्राय डाक्टार गिदिरनाव थाबाय लाबोआखिसै ओमफ्राय बिदा थांदों ओमफ्राय बिदा थांनायाव नैबे आंनि फिसा हौवाया एसे इसिनि गिदिराव बेमार जाबाय ओइदिनखालि नुबाय नैबे मावजि बारस'नाय ओमफ्राय जोंहाबो फिसा उन्दै दा जेबो होननो हायाखिसै मोजां मानसिमोन मा खालामनो गोथै बादि नायनोबो हाला आङो डाक्टार खानावबो एखे क'क्राझारावसो लांबाय ओरैबायदि जारला जाथारदों दा बेनिफ्राय लांनानै बियो हुस गैया आदा मासानो बिदियावसो बिदि जादों नङाबा नोंसोर बायदि मदं दा जि गुफुर मदं दंमोन दा हाराव जालांबाय गोलैनाय बिनि दुखु दाहाबो दं आंहा आंनो नुबाय आब' बे जिबनखौनो आंनो नांला सानगासिनो दं गोसो सिङाव नों दा आबैया दा सानोना साना उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावना गालांदों सानो दा आं हले बे थुलुंगाफोराव बिबार बावबा बर' जाथियाबो जोंनि बर' फिसौ फिसाफ्रा गासिबो
फरायसा फरायसुलिफ्रा मोजाङै मोजां रोंलांथों उपेन्द्रनि अननायाव नोंसोर बेखौनो फुजा खालामो माबायो होननानै मेल्ला बुंनानै बिबारखौ होनांगौ एसे एसे मालाबो होनांगौ माला माने ओरै गल गाल सुनाय आरोखि बिबार माबायाव एसे बे मा होनो गनाव सुनाय ओरैनो होनांगौ हामबायसै आबै बेखिनि बाथ्रा खोथाखौ बुंनायनि थाखाय दा आङो आबैनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिबाजै ब्रह्मनि बिबाजै बिजों आं दान्दिसे खोथा सावरायखांबाय बा जिखिनि आबैया जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन बेखिनि बाथ्राखौ हयथ'बा बर' रायजो राजा बा स्टुडेन्टफ्रा फरायसाफ्रा बिनि बाथ्राखौ जुदि लानानै जुदि बिबार बावोब्ला एसेब्लाबो मोजां फिसा फिसौफ्रा मोजाङै मोजां थांनानै थाथों जय जय जाथों लेखा गोरों जाथों सियान जाथों बर' हारिया नां जायगाफ्रानो फैनानै नायफैयो दा आं थासान्दियाव दा आंनि देहायासो नै दिनै आयदै गाबोन आयदै आं थैनानै थांबा मा जागोन जाबाय बेखौ आं मिथिस'नो हाला हामबायसै दे आबै दे आबै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै जाखिनि बाथ्रा बुंबाय हयथ'बा नोंथांमोना गासैबो आं बे भिडिअखौ मेन चेनेलावनो हगारनाय जागोन दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै बिथांजों आं माखासे बाथ्रा जिहेतु जि समाव बिथांखौ लोगो मोननाय आरो जि समाव एक्सपायार जानाय जि समाव मुंख्लं जानाय बेखिनि बाथ्राखौ बिनि बिबाजैनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनबाय थ' बे समाव हयथ'बा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनिख्रुइबो यां माबामोन 30 बेफोरबायदि बैसोनि मानसिमोन होननानै बिथाङा बुंदों आरो बेफोरबायदिनो अमर सिंह ब्रह्म बिथांजोंबो आं उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ एसेब्लाबो सावरायलायदोंमोन जों भिडिअ लाबोनो हायासै आरो भिडिअबो लाबोनो हानाय नङा लाबोनायबो नङा उनावहाय सेकेन्ड टाइम मालाबा फैयोब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जारिमिननि बारै अमर सिंह ब्रह्म सारनावहाय आङो फिन खनसे सावरायफैबावगोन दिनैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे न'आवनो जोनोम मोननाय जायगा दिनैहाय बे बिल्डिङाव दिनै बे बिल्डिंखौ खोनानो मोन्दों सोरबा पलिटिसियान हान्जा दैदेनगिरिफ्रा लुफुंनानै होफैदों होननानै जों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बियादै बिजों दान्दिसे सावरायखांबाय आरो बिनि रुमावबो जोङो गोबां सम जिरायबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुमावहाय गोबां लेखा दं आरो गोबां मोनथिनांगौ बा बिथांनि जारिमिनखौ लिरनानै दोननाय दं थ' बावहाय आं लुबैयो गासैबो जोंनि आबसुनि फरायसा आफादनि इउनिटआव थानाय बा सोरबा जायफ्रा दिनै अफिसाव जिरायनानै थानाय बिथांमोना बिनि न'आव दान्दिसे जुदि सम मोनफैबा जेबो दाहो जेबो लुबैया बिथांमोना लुबैदों अनलि दान्दिफा सोरबा एरियानियाथ' हाबफैखायो नायफैखायो बिनि रुमावहाय दान्दिसे जिरायनानै थांफैयोब्ला बिनि जाखिनि लेखा लिरनानै गालांनाय बिनि जाखिनि सोमावसारनाय समाव जेरैबायदि सावगारि थानाय बेफोरखौ जुदि नायफैयोब्ला आं एसेब्लाबो गोजोन मोनगोन आरो न'खरनि बिनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिदानि फिसाजोफोर बिथांमोनजों दान्दिसे जिरायनानै सावरायलाङोब्ला नोंथांमोना मोजां मोनगोन थ' लोगोफोर आं दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजै आरो बिनि बियादै बिदानि फिसाजो बिजोंबो आं दान्दिसे सावरायखांबाय बिनि न'आ दिनैहाय क'क्राझार दतमा